বছরनि উপর जों दैनि बागै असुबिदा लामानि बागै असुबिदा जों बेलाय लांचित बंचित खालाय दङ बिनि बागैनाय प्राय 70-71 बছর जे सरकार खाय थांमानि बिसिंथैबो जों माया दिनै एडिसि हाफां फायमानि बिसिंथै जों साइथंमानि बिसिंथै खालायफाना जों दिनै वाटार साप्लाइ माहा ओ वाटार साप्लाइ कानेनि बागै जों पहिलाव पारानि सिद्धांत लागायनाय जों दिनै बरम गोनां दिनै जुडिस्ट्रिक्ट त्रिपुरानि लेन्ड जों पारानि आलोचना माध्यमे जों खालायहा ओ बनि बागैनाय दिनै करबक DWS नि दिनै मान गोनां एसिस्टेंट इंजिनियर बरम गोनां दिनै निरन मानिक त्रिपुरा बन आं सानो मुसुंगो दिनैबो पहिलाव जे जों कागज माने ओ कागज खालायनानै बायदों थों दिनैबो गोबां मा केबेंनाय जे गोसामाजर केबेंनाय ओ केबेंनानै कक सायागय दिनैबो बनि सामुं खालायबाय डाइरेक्टली जों तारातारि जों तै मानानि बागै आं बन थानिबो आं कबकनाय बिनिबो जों केनि अबजेक्शन जों खोनायागय पहिलाव जों खालायनाय जे कागज पत्र नाय ओ कागज रनानै बा अंथों बनि बागै आं अ सानानै मुसुंगो जिनि बरम गोनां जिनि एसिस्टेंट इंजिनियर DWS नि निरन मानिक त्रिपुरा सातनो आं सानो मुसुंगो दिनैबो निनि ताखुकनि नों निनि ताखुनि बिसिङाव सापर्ट खालायनाय नों दिनै सामुं खालायमानो किन्तु नों दिनै इरने ट्रान्सफार थामनि यागला नों निनि ताखुनो सापर्ट खालायमांगला बिनि बागै नों दिनै निनि ताखु कायसानो सापर्ट खालायसों सारा प्रबिन पारानासो बंचित खायतनिया बनि बागै आं सानो मुसुंगो जों नों तारातारि যতটুক সম্ভব যিনি ওয়াটার সাপ্লাই যে আগে যে जों পারানি মোটাবে লাগাইনাय পারানি আলোচনাनि মাধ্যমে जों যে জায়গা সিদ্ধান্ত খালে মানে সেটি जुडिस्ट्रिक्ट त्रिपुरानि জায়গা সি জায়গানো কায়নাनि बांथों কিন্তু বন কাইয়া হলা आंनि थानि जवाब ছানো কেননা কাইয়া नों বনसिनो जवाब मारनाय ताबुक नरगनि बिसिंगो जे अमा हाय केबें मुनुगजां माने बबा हाय केबेंै दं अमा सिनि बिसिंगो केबें माने अंका अमा हाय तिनो जे केबें नाय निरंजन त्रिपुरा ब खरकसा बनि बुफायं बन काकिनि बुसला ब तिने आं साइम आं वानसोगो ब तिनेबो बनि व्यक्ति बा बनि बुफायनो ब तिने मेसिन चालकनानि बागै ओभारटेक फानो बरनाल मुसुंखाना बनि बागै बनि बुफायनि बागै ब सामुखलाय तंमानि बिसिंतै जों तिनेबो बनि बुफायं कायसा बाय जों सारा प्रबिन पारा जों बंचित खालाय तंगो दुइनि बाय अबा उंतंगो निरनि मेडेल बिसका आं थां थैबो खुनुमानो थाङैनाय तिनेबो चिनि खुद चिनि भिडिअ साहे पर्व ब्लगनि चिनि लेन्डबो जागाबो फायनाय फेका तिनेबो जुडिस्ट्रिक्ट त्रिपुरानि जागानो बेले पसन्दन थांका गोबां मा इन्जिनियार फायनाय थांका बेले पसन्दन थांका केनना ताबुक नरंनि सानमुं गतामाव जिनि सानमुं ताबुक जों तारातारि जों वाटार साप्लाइ कायरन फायना ओंथों अ सापनानि बिसिं ओंथों तिनेबो जे जों पारानि पहिलाव जों जे डिमान्ड खालामनानै लेन्ड माने अल लेन्ड न खायै फायै कायरन फायना ओंथों अमनो जों सिनि सानो যদি খাইয়া হিংকে তিনে চিনে মান গোনাं চিনি করবক DWS नि एसिस्टेंट इंजिनियर चिनि बरम गोनां निरन मानिक त्रिपुरा ब जदि अ सप्ताहनि बिसिङाव जदि ब कायरपाके बनि थानिबो जों जवाब नायो केनना काइया साबन केबिं मानि बिसिंतै ब तिने अ सामुन स्टार्ट खाया जों बनि थानिबो जों तिनि जवाब नायो बरक फायका DWS नि 2-3 जन फायजाक ते बनि साइतेबो अटिटिनि इंजिनियर कतर बर फायनाय फायजाक जिनि करबक ब्लक कमिटि जिनि करबक ब्लक नि निने भिडिअ साहेब ब निजेस फायनाय फायजाक ब नायफायनाय ब पसन्दन थांका शुद्ध एकमात्र बुफायं जिनि एसिस्टेंट इंजिनियर बरम गोनां सात निरन मानिक त्रिपुरानि बुफायं खरकसा अबजेक्शन खालामनानै बाय अ सामुं स्टार्ट बुंजागिया ताबुक नरगनि जे अ कामिनि लुकुर तामनाय अ कामिनि लुकुर नांगो बरक जततको तारातारि बरक तुनि पारानि लुकुनि अखरा तंगो बननो ब बुतंगो आनि गानाव बासाजाक बरक तो जत साइमानो अमा चिनि करबो सब डिविजन करबो ब्लक अंदारो जेंता तुइसा पंचायतनि प्रवीण पारा निन सिमुं गेसरे आनि सिमुं करबो ब्लक त्रिपुरा मथानि करबो ब्लक